आब' मा जाखो आगै? आब' जोंहा थुना बैथिं बैग्रि जाहैनो आं जि जानो लुबैखादों। अबेयाव आगै? बै दैमा सेरथिं जा गोमोन गोमोन दंखायो। आं दाख्लै लोगोफोरजों जाहैदों। थुना आब' जि गोदै गोदैखा बैग्रियाबो। थुना दे होमबा आगै आं माइरं जावखांखासिगोन ओमफ्राय थांसै दे। दे होमबा आं आइनाव सोंहैखानोसै दे आब'। दे आगै सोंहैखादो होमबा मादैनाव। औ आब'। मा खेला खालामबाय थादों नों ओमफ्राय? आं हराबालाय? र' नों खोरखिया। हरगोन हरा नोङो हो? माबोरै जल्दि हरनोबा हर। आंनियाबो सना। आं नोंखौ रागा फोजोंनो मोनाबानो मोजां मोनथारा। नंगौसो। आरो मिथिगौ ना आब' सोरि? आंनो ना रावबो बेस्ट फ्रेन्डनि गोनांथियानो गैया। नोंसो दंना आंजों। आंनि बेस्ट फ्रेन्ड। आं बे जोनोमावल' नङा आंनि गासैबो जोनोमावनो आं नोंखौनो बिब' मोनथों। आगै आब' नों सालायनो ना आं सालायनो? नाङा दे आगै नों गाखोग्राल' जा आं सालायगोन ना। दे होमबा। साइकेल नुबानो आंनि गोसोआ मानो बोरैबा मोनो। साइकेलजों आंहा माबा सोमोन्दो दं नामा? आगै जोंथ' दान्दाखौनो लाबोआखै माजों बुस्रिगोन दे? र' बिदिबा आब' आं बैथिं लावथि नागिरहैनो। औ दे आगै। न'आव लांनानै जाहैनोसै आब'। थुदो। आब' नों जाया नामा? जागोन आगै नों जाग्रो दे। दे होमबा आब' थिगसे जानांगौ दिनै। जा गोबावनि उनावसो दिनै मोनजाखागोन। दे आगै जा। आगै मिथिया मानो नोंखौ नुब्लानो सोरबा आंगोखौ गोसोखाङो। आंहाबो सोरबा नोंबायदि अनथावथाव बिब' बिनानाव दंनायमोनब्ला सानलायलाङो। आगै जा अनथावथाव नोङो। आंनि खाफालावबा बिब' बिनानाव दंना गैयामोन। नाथाय आं दिनै जेबो गोसोआवनो गैलिया। आंनि जिउआव मा जायामोन आं सानबाबो सानस'नोनो हाला। ओंखाम ओंख्रियाथ' मोनजोब्बाय। आदै मादैमोनखौ ओंखाम जानो लिंहरखानोसै आङो। बरसा दिनै आगैनि जोबथा बिदाय सान। नोंखौ इनभाइट खालामफैदों आं। एमि दिनै नोंनि जोबथा बिदाय होननानै बुंदों नोंसिनि आब'आ। नाथाय आं मानो थांनो? मानो थांनो आं? जेराव आं मिथिखायो नों जेबो जायाखै। आं मानो नोंखौ बिदाय हैनो? आं मानो नोंखौ बिदाय हैनो? मानो बिदाय हैनो आं नोंखौ? आं मिथिगौ एमि नों जेबो जायाखै आरो नों फैफिनगोन ना? हे नों थांनायनिफ्रायनो गोसोआनो जेरावबो गोसो जाला। माबोरै हरखाबैनो आंनि गोजान जालांखोनो खनसेनो नों मिथिया नामा? आंखौ गोसोखाङा नामा?
जे सोरबा नोंखौ नेनानै दं। I miss you, Lwgwri. फैफिनदो ना। जोंनि बर'साया नोंखौ नेनानै दं। दाथ' एक सेकेन्डखौबो दसे समखौबो बोसोर मोनो। Without you. आब' मा जाखो आगै? आब'लै थ'ना जोङो काजलगाव हाथायाव बेरायनो थांनि ना। मा? काजलगाव हाथाय? आइ काजलगाव हाथायावलाय मा लायनो नोंलाय? ओरैनो थाङो ना। दे रानि थांदो। नोंबो दसे बेरायनानै फैदो। गोसोफोरा एसे मोजां मोनो खोमा। मादै नाथाय जेबो नङा रानि, थां बेरायहैथां। आयै मा जाखो बाबा? आयै आं काजलगाव हाथायाव थांनो नागिरदोंमोनलै। दे